हेलौ लोगोफोर, आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासिखौबो बरायनो थालायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे जायगा देखायनो थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। बे जायगाया मा जायगा जोबजासिम नायलांबा नोंथांमोना मोनथिखागोन। दा नै लामायाव दा आं लामा सेर सेराव औवा गायनायखौ नोंथांमोननो देखायग्रोबाय। नोंथांमोना नायलांबाय थादोल'। बे लामा सेर सेर समायना समायना औवा दं आरोना। बेबो औवा बिफां बेबो। बे औवाया आलदा रोखोमनि औवा आरोना, बे गामिफ्राव नर्मेल थालाबायग्रा औवा नङा। बिफाङा नायनो बिराद साइसनि, दालाया माबायदि गान्थिया बिराद ख्रि ख्रि, ओमफ्राय दालाय लोगोफोर नायदो नै जायगाया बेनो लोगोफोर। नोंथांमोना नायलांदोंबो जोबजासिम। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। लाइक शेयार कमेन्ट खालामनांगौ बायदि नुखायो आरो खाथियाव नायोबा। नोंथांमोना जोबजासिमल' नायलांदो भिडिअखौ। आं जोबजासिम देखायलांगोन, नोंथांमोना नायलांबाय था। भिडिअ एसे गोलावबो जानो हागौ। फुरा कालारफुल आरोना बे आं बानायनाया। मै मोसा नै बेफोरो खाथियाव नायबाथ' ओरैबायदि समायना नुखायो आरो। नै माखासे न' बानायनाय गासिबो आर्ट बानायजोबनाय आरोना। मोसौ दङ, लामा, फुख्रि बेरा होनाय, बिदिनो गामि साइडनि आरो बे माइ गायनाय दुब्लिबारि। जाम्फै, दै बोहैनाय जाम्फै, बेयाव दुब्लिबारियाव माइ गायनाय लामा, नैबे दालां बानायनाय, गामियाव हाबनाय लामा, बेयो बिफां बागान। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय लोगोफोर।